लुसन बसुमतारिया Cbse 12 थाखोनि आनजादाव सनितपुरनि गेजेराव बांसिन जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेलामारानि टिचार कलनीनि नबिसल बसुमतारि आरो सुबाना बसुमतारिनि फिसाज्ला लुसन बसुमतारिया थांनाय 12 मे खालारखालि फोसावनाय Cbse नि 12 थाखोनि जोबथा आनजादाव 95.4 जौखोन्दो नम्बर लानानै JNB सनितपुर फरायसालिनि गेजेराव बांसिन जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों। बेखौनो लानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नखराव थांनानै बरायहैदों। मख'नो गोनांदि लुसन बसुमतारिया 12 थाखोनि जोबथा आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हानायनि अनगायैबो JEEनि आनजादावबो उथ्रिसारनो हादों। बेनिखायनो नखरनि बिमा-बिफा आरो कलनीनि सुबुंफ्रा गोजोननाय फोरमायदों। गाहामखौनो मोनदों माने बारा एक्सपेक्ट खालामनायमोनथ' जायासै दा बेसां खिन्थु माने सेटिसफाइड आरो बेसाङाव आरो बिथिं JEEजों मार्क्सआबो माने सेटिसफेक्टरि मार्क्स मोनदों सब मोननैथिंबो बेखौनो गाहाम नांदों। नोंथांनि फरायसालिनि मुंखौ खोन्थादो। जवाहर नवोदय विद्यालय सनितपुर। बेसेबां जौखोन्दो मोननाय? 95.4। नोंदि बेबायदि मोजाङै उथ्रिसार जानो हाबाय बेनि थाखाय सोरखौबा साबायखर बुंबावनो? बहुत हेल्प माने बिदि बहुत मानसिनिफ्राय मोनदों। टिचारफोरखौ बुंनो हायो माने टिचारफोराथ' सोबानो दा टिचारफ्राबो धेर टिचार दं माने बिदि कन्ट्रिबिउसन होग्रा बिदिनो फिजिक्स सार मेथ्स सार बेनिफ्राय आंनि पेरेन्ट्सआथ' सबनि गिदिर कन्ट्रिबिउसन दं बिथिंगालि बेनिफ्राय माने स्कुलनि सब मानसियाबो एनभारमेन्ट क्रिएट खालामनो हानाय माने बिदि माने फरायनो हानाय आगोलनि सिनियरफोर बिदि जुनियरफोर सब माने कन्ट्रिबिउसन सोबाबो दं बिदि सबनोबो थेंक्स होनो। नों दायो मोजाङै मोजां उथ्रिसारनो हाबाय नोंथांनि फिउचारा नोंथाङा मा साननानै लादों? दा सफ्टवेयर इन्जिनियारिं खालामगोन माने इन्जिनियारिं लाइनावनो थांनो मन दं दा जेरैबायदि एडभान्स होदो दा एडभान्सआव जुदि मोजां मार्क्स मोनो होमबानिया IITआव थांनो आखा दं। लुसन बसुमतारिनि बिमा आंनि फिसालाया दिनै JNB सनितपुरनिफ्राय 12नि आनजादखौ 95.40% लानानै JNBनि बिथोराव टपार जानो हादों। बेनि थाखाय आं बहुत गोजोननाय मोनदों थारमाने बिमा महरै आरो दिनै मादार्स डे सानावहा आंनि सबसे बेस्ट गिफ्ट आरो बेनो आरो बिनि उननि भबिसतनि मोजांखौ हास्थायदों आरो साबसिन खालामनो हाथों बेनिख्रुइ बेनो आंनि बुंनो गोनां आरो दिनैनि दिनाव। मारा हालामनि नैबे लुसन बसुमतारि फंबायनि न'आव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे लुसन बसुमतारि फंबाया सनितपुर JNBनिफ्राय टप नाम्बार लाखिनानै स्कर लाखिनानै जोंनि ओनसोलाव मोनसे नाम लाबोनो हादों। दा बेखौ जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जादों। बिथांनि बिमा आरो बिफाजों जों लोगोसे दङ। दा बेयाव जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामो जे फंबायनि इयुन फिउचारा जेन मोजां जायो। फंबाया सासे बर' हारिनि गेजेराव सासे मोनसे टप अलंबार जानो हायो बेखौ जों हास्थायो। दा बे समाव जों फंबायनिसिम रोजा जों साबायखर जासिदों। बर' हारिनि गेजेराव बेबायदि मोनसे मोजां पार्सेन्टेज लाखिनानै बिथाङा जोंनि गेजेराव सासे अलंबार हिसाबै गसंथानो हादों। दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानिफ्राय बिथांमोननिसिम रोजा साबायखर जासियो। जाखांफुनाय लाइमोनफोर बिसोरनि सोमोन्दै नोंथाङा फोरमाय। दा बे समाव जोङो जेनेरेसन जोंनि इयुन जेनेरेसन फंबाय बिनानाव मोननिसिम जों बेखौनो खावलायनो लुबैयो जे फंबाय लुसन बसुमतारिया जिबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों जि मोनसे मोजां इनस्टिटिउटनिफ्राय गावनि खस्थ' खालामनायनि गेजेरजों मोनसे टप बा मोजां स्कर खालामनानै बिथाङा गावनि फिउचारनि जि मोनसे लामा बेखौ क्लियार खालामनानै लानो हादों। थिग बिदियैनो जोंनि इयुन जेनेरेसन फंबाय बिनानावमोनाबो बे फंबाय लुसन बसुमतारि बिथांमोननिफ्राय सोलोंनानै खस्थ'नि गेजेरजों गावसोरनि लामाखौ फिउचारखौ जि मोनसे बैसो दङ फिउचारखौ दानो थाखाय बे बैसोआव एबा समावनो जेन मोजाङै खस्थ' खालामनानै दाना लागोन आरो खस्थ' खालामनानै फरायगोन। जों बेखौनो जोंनि दुलाराय बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो खावलायनो लुबैयो। जागोन ना? आंथ' माने प्राउडफुल फिल खालामदों मानो होनब्लानो दा गासैथिंनिफ्राय खोनानाय बायदिब्ला दा फिसालानि जा स्कर बा जाबायदिहै माने मार्क मोन्दों बिदिबाथ' एसे माने मुंखौ माने फोसावजानायनि लेभेलाव दङ होननानै बुंजायो। थ' जियानो जायाथों आंहा मोनसे प्राउडफुल बेनो
माने एकाडेमिक जि स्टाडि दंमोन बा माने जि देवना दंमोन बेजों पेरेलेलहै बियो माने JEE मेन्सनिखौबो माने समान समान माबाहा मार्कआवहा माने स्करखौ लाबोनो हादों आरो बिदि क्वालिफाइ जादों आरो आं बेखायनो गोजोननाय मोन्दों आरो हानाय बायदिब्ला जोंनि जेसेबां नेक्स्ट जेनेरेसन दङ बिथांमोनखौबो माने थिग बेबायदिनो पर्यायाव बेबायदि मोनसे स्टेजाव थांनो हानायखौ आं हास्थायो नोंथांमोना नोंथांनि फिसाला बेखौ फरायहोनायाव गोबां जेंना जाबोदों जानो हागौ बेनि सायाव मा फोरमायगोन बेथ' मोनसे बाथ्राखौ आं क्लियारहै बुंनो नागिरदों माने जोंनि न'खराव सासेल' फिसाला जोंहा माने नेक्स्ट बिदों लोगो गैया आरो माने फिसाजोबो गैया फिसालाबो गैया माने बिदाबो गैया बिफंबो गैया थ' सिंगेल सासे फिसालाखौ मोनसे गोजानावहा उन्दै समावनो क्लास 6आवनो थिनहरनाय नालाय बे बिराद माने हार्ट ब्रेक मोनसे बिराद माने माबा आरो बे बुंनो थाङोबा माने आरो बेबायदिखौ खोब खम मानसियासो माने माबा माने डाइजेस्ट खालामनो हायो होननानै आं सानना लायो आरो बेखिनियानो बिखेख आरो